जोंनि थामथि खोलोबनि जे मेम्बार अफ पार्लियामेन्ट इलेक्शन बियो 7 मेआव जानो थांगासिनो दं आरो केम्पेइननि जे टाइम केम्पेइननि जे डेट बियो दिनै जोबनानै थांबाय दिनै जोबबाय गतिके जोङो दिनैहाय नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों जोंनि भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांखौ गोसो गोरबोनिफ्राय जोङो साबायखर बावहरदों जोंनि भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ लोगोसे जोंनि पृथिबीनिनो बयनिख्रुइबो देरसिन राजखान्थियारि हान्जा भारतीय जनता पार्टी बिनि आफादगिरि जगत प्रकाश नड्डा बिथांखौबो जोङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों। बिथांमोना जोंखौ अननानै जोंखौ मोजां मोननानै जे एसेबां हेफाजाब होबाय जोंनि 1 नं क'क्राझार लकसभा समस्तियाव जोंनि इउपिपिएल हान्जानि बिजाथिखौ बिथांमोना हेफाजाब होबाय सापर्ट खालामबाय आरो जोंनो जे बे 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिखौ इउपिपिएलनो हगारनानै होनायनि थाखाय दिनै जोंहा 10 बोसोर बर'फोरा गावनि एमपि खोमानानै लानो गोनां जादोंमोन मेम्बार अफ पार्लियामेन्ट खोमानानै लानो गोनां जादोंमोन। दिनै नोंथांमोननि बयनिबो आशीर्बादजों अननायजों स्पेशली जोंनि भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनि अननायजों अमित शाह बिथांनि अननायजों जेपि नाड्डा बिथांनि अननायजों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि अननायजों लोगोसे एजिपिनि आफादगिरि उतुल बरा बिथांनि अननायजों जोङो दिनै 4 जुन जाब्लानो 4 जुन जानायनि लोगो लोगोनो 4 जुननि 12 बाजिनाय लोगो लोगोनो जोङो बर'फ्रा जोंनि बर' फिसा सासे मेम्बार अफ पार्लियामेन्ट मोनफिननो थांगासिनो दङ। बियो जोबोद गिदिर बाथ्रा। बेनि थाखायनो जों भारतीय जनता पार्टीनि दैदेनगिरिफोर बिथांमोननि मावथिफोर लोगोसे जोंनि आसाम गण परिषदनि दैदेनगिरिफोर आरो मावथि बिथांमोनखौ जोङो गोसो गोरबोनिफ्राय जोङो साबायखर बावहरदों आरो बिथांमोनखौ जोबोद जोङो थेंक इउ होननानै बुंदों। लोगोसे 65था फरायसा आरो सामाजिक संगठनफोर 65था फरायसा आरो सामाजिक संगठनफोरनि दैदेनगिरिफोर मावथि बिथांमोनखौहाय जों गोसो गोरबोनिफ्राय जोबोद साबायखर बावहरदों। बिथांमोनखौ जोङो हामबाय होदों। बिथांमोना सान हर खामानि मावनानै जोंनि बिजाथिखौ बिथांमोना मदद होनायनि थाखायनो दिनै जोंनि इउपिपिएलनि बिजाथि बा एनडिएनि बिजाथि श्रीयुत जयन्त बसुमतारी बिथाङा देरहानाया रोखा जाखाबाय। जोङो जोंनि बिटिआर ओनसोलनि मोनफ्रोमबो हारि माहारिनि सुबुंफोर बिथांमोननि दैदेनगिरिफोर बिथांमोननि समाजनि सोद्रोमाफोर बिथांमोनखौ जों जोबोद गोसो गोरबोजों साबायखर बावहरदों। जोंनि बर' माहारिनि साफ्रोमबो जोंनि सोद्रोमाफोरखौहाय जोङो बे इलेक्शनखौ गेलेगासिनो दङ। न्याया मानिनि थाखाय बे हिंसानि जे बलि जादोंमोन बे अन्यायनि थासारि जादोंमोन मानसिफ्रा जे जौगानायनि हाबाफारिनिफ्राय जानगाराव थानो गोनां जादोंमोन बे अन्याय जादोंमोन। रायजोफ्रा जे रिलिफ केम्पआव थानो गोनां जादोंमोन न' बां गारनानै खारनो गोनां जादोंमोन जेब्लायबो गिनानै थानांगौ जादोंमोन बे अन्याय जादोंमोन। दा बेफोर गासैनिबो न्याय होनो थाखाय नैबे इलेक्शनखौ गेलेनाय जादों। बेजों लोगोसे नोंथांमोना मिथिगौ जोंहा बोसोरबायावहाय 150था एक्सन पइन्ट एजेन्डाखौ जों मावफुंनो लादों। 150था एक्सन पइन्ट एजेन्डाखौ मावफुंनानै 1 नम्बर क'क्राझार लकसभा समस्तिखौ जों सारा भारतनि 543था समस्तिनि गेजेराव मोनसे मडेल समस्ति जों खालामनो नागिरदों। मानो होनोबा नोंथांमोना नागिरनो हागोन 543था लकसभा समस्तिनि गेजेराव मोनसेबो लकसभा समस्ति गैया जेरावहाय जेबायदि 150था एक्सन पइन्ट एजेन्डा लानानै खामानि मावनो नाजानाय मोनसेबो समस्ति जों नुनो मोना। बेखायनो जिहेतु जोंनि मानगोनां भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा भारतखौ 10 बोसोरनि गेजेराव 5थि बयनिफ्रायबो धोनिसिन हादोर बानायबाय आरो बिथाङा गावनि 3थि खेबनि प्राइम मिनिस्टार जानायाव भारत हादोरखौ 3थि बयनिफ्रायबो धोनिसिन हादोर बानायनो नागिरगासिनो दं। बेखायनो नोंथांमोना बयबो हानजा लोब जोंनि 7 मेआवहाय थांनानै जयन्त बसुमतारीनो ट्रेक्टर सावगारियाव भट होनानै कर्मयोगी डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आखाइखौ गोख्रों खालामनांगौ आरो सान्तिनि नायक प्रमद बर' बिथांनि आखाइखौ गोख्रों खालामनांगौ जाहाथे बिथांमोना नोंथांमोनखौ सेवा खालामनो हायो नोंथांमोननो अरुणोदय होनो हायो नोंथांमोननो रेशन कार्ड होनो हायो नोंथांमोननो 5 लाखनि बेसेन नाङै ट्रिटमेन्ट होनो हायो
बिथांमोना जाहाथे नोंथांमोननो जीवन बीमा होनो हायो नोंथांमोननो जाहाथे माइनाव सोरां बिथांखिनि आन्दाराव सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होनो हायो नोंथांमोननो जाहाथे हानि पाट्टा होनो हायो नोंथांमोननि फिसाजो फिसालाफोरखौ जाहाथे बड'फा सुपार 50 मिशनाव लाबोनानै IAS IPS डक्टर इन्जिनियार बानायनो हायो जोंनि फालांगि खालामग्रा आइजोफोरनो अनसाय बिथांखिनि आन्दाराव 5,000 होनो हायो जोंनि गरिब दुखिया न'खरनि फरायसाफोरनो गियान सोरां बिथांखिनि आन्दाराव 5,000 होनो हायो आलारि सोरां बिथांखिनि आन्दाराव मन्दिर गिर्जा बेफोराव जाहाथे 2 लाख रां होनो हायो बेफोर गासैबोखौबो होनो हानायनि थाखाय नोंथांमोना कर्मयोगी डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आखाइखौ मजबुत खालामनो आरो शान्तिनि नायक प्रमद बर' बिथांनि आखाइखौ मजबुत खालामनो थाखाय थामथि खेबनि थाखाय नरेन्द्र मोदी बिथांखौ प्राइम मिनिस्टार खालामनो थाखाय नोंथांमोना 7 मेआव थांनानै हानजा थांनानै बयबो दले बले थांनानै जोंनि ट्रेक्टर सावगारियाव भटखौ थुनानै जयन्त बसुमतारीखौ 3 लाखनिबो बांसिन भटआव नोंथांमोना देरहाहोनांगौ देरहानाया जिहेतु खाथां जाखाबाय नोंथांमोना एबार जेबो खस्थ' जानाय नङा 4 तारिख जुनाव नोंथांमोना नुनो मोनगोन 12टा जानाय लोगो लोगो सानजौफुनि 12टा जानाय लोगो लोगोनो जोंनि NDAनि केन्डिडेट श्रीजुत जयन्त बसुमतारी जाय जयन्त बसुमतारीया सासे शान्त सुस्थ मानसि खम बाथ्रा बुंनानै बांसिन खामानि मावग्रा बिथाङा बेनि थाखायनो थांनाय बाराव MLA आवबो बिथाङा गोबां बिबांनि भट लानानै बिथाङा देरहानो हादों बे खेबावबो बिथाङा 3 लाखनि बारा देरहागोन आरो नोंथांमोना 4 तारिख जुननि 12टानि गेजेरावनो नोंथांमोना बे रिजाल्टखौ मोनगोन आरो 12टानि उनाव नोंथांमोना ओंखाम गुदुं जानानै आरामसे नोंथांमोना उन्दुनानै थानो हागोन रेस्ट लानो हागोन जायफोर हानजाफ्रा गावसोरनि बिजाथि होनानै रायजोनि गेजेराव केम्पेइन खालामनानै जेबो दावराव दावसि गैयाबालायनो जोबोद रंजा बाजायै केम्पेइन खालामनानै दिनैहाय केम्पेइना जोबनानै थांबाय बिनि थाखायनो जों गुबुन राजखान्थियारि हानजाफोरखौबो जोङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों आरो जोङो धन्यबाद जासिहरदों बिथांमोननो नोंथांमोना मिथिगौ सिगांनि जे सरकार दङमोन जोंनि BTC सोरजिजाखांनायनि उनाव BPF हानजानिनो सरकार दङमोन खनथाम देरहानानै बिथांमोना सरकार दादोंमोन आरो 2 बोसोर बिथांमोना इन्टारिम काउन्सिल मोनदोंमोन 17 बोसोराव बिथांमोना जेब्लाबो सान्थि लाबोनो हायाखैमोन जेब्लाबो दावराव दावसि जादोंमोन गावजों गाव बुलाय सोलाय जादोंमोन आरो बिसायख'थिनि दिनाव जोबोद गिलुं मोनसे थासारि जादोंमोन गाज्रि मोनसे थासारि जादोंमोन नोंथांमोनाबो खौरां बिजोंनि जे मावथिफोर नोंथांमोनाबो सान्थियै खौरां बिजोंखौ नोंथांमोना बुथुमनो हायाखैमोन आरो फोसावनो हायाखैमोन जेब्लायबो गिनायजों जेब्लायबो मोनसे आनसार्टेनिटिसनि गेजेराव नोंथांमोना खौरां बुथुमनो गोनां जादों आरो फोसावनो गोनां जादोंमोन गिबि खेबनि थाखाय जोंनाव जिहेतु जेरैबो बिथिङाव सान्थि फैबाय दिनै नोंथांमोना जेबो गियालासे जेबो सानालासे रावखौबो सानालासे गियालासे नोंथांमोना दिनै खौरां बुथुमनो हादों आरो खौरां फोसावनो हादों बेयो जोंनि थाखाय जोबोद गिदिर बाथ्रा आरो बै समाव जे हाग्रामा महिलारि सारा जोंनि गेजेराव मोनसे अशान्ति परिबेस बिथाङा खालामदोंमोन अशान्तिनि मोनसे थासारि बिथाङा लाबोदोंमोन बे गासैखौबो दिनै फोजोबजोबनानै प्रमद बर' सारनि दैदेननायाव BTR सरकारा जेरैबो बिथिङै सान्थि लाबोबाय आरो आसामनि कर्मयोगी मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि हेफाजाबजों बेखौ जोङो मावफुंनो हादों नोंथांमोना मिथिगौ BPF दोलोआ दिनै मोनसे न'खरबादि मोनसे फेमिलि पलिटिक्स गेलेयो दिनै जोंहा हाग्रामा महिलारि सारा गाव दैदेनगिरि बेनि सेकेन्ड दैदेनगिरिया जाहैबाय मुनमुन ब्रह्म बिथांमोना जाबाय बिगुमै बिबनां आरो आगोलाव दङमोन बिब' जोंहा मेडाम प्रमिला रानी ब्रह्म गतिके BPF आव बे साथामानो मेन डिसिसन लायो मेजर डिसिसनखौ लायो गतिके बिथांमोना मोनसे फेमिलिनि राजखान्थि गेलेयो बेखौनो बाजोबनानै बेखौनो एकदमबारे माने फ्रास्ट्रेट जाजोबनानै दिनै BPF जों रावबो गैला BPF आ हारसिङै गेलेनो गोनां जाबाय नांगोला हारसिङै गेलेनो गोनां जाबाय आरो दिनै ट्रेक्टरा जोंनि माने फामि बिबारनि हेफाजाब लानानै मैदेरनि बोलो लादेरनानै ट्रेक्टरा दिनै नांगालखौ होख्रेमजोब्बाय ट्रेक्टरा नांगालखौ होख्रेमजोबनो हाबाय आरो नांगोला दिनैहाय सिखारफिननो हानायनि नांगोला दिनैहाय रायजोनि गेजेराव थांफिननायनि बोलोआ गैला आरो जोङो बे इलेक्सनखौ जोङो जुजिगासिनो दं बे इलेक्सनखौ जों गेलेदों मानि थाखाय जोंनाव जे गोजोना सौफैबाय बे गोजोना जाहाथे अरायथा जायो अराय सम बे गोजोना जाहाथे थालाङो बेनि थाखायनो जों बे इलेक्सनखौ गेलेदों मोनसेबाव जोंनि UPPL हानजानिफ्राय जोंनि AGP BJPनि कार्यकर्ताफोर दैदेनगिरिफोर जोंनि 65टा स्टुडेन्ट आरो ससियेल अर्गेनाइजेसननि दैदेनगिरिफोर आरो मावथिफोर जोंनि UPPLनि साफ्रोमबो दैदेनगिरि आरो मावथिफोर आरो
जोंनि जेसेबां जाति जनगोष्ठी दं बेनि रायजो राजाफोरखौ गोसो गोरबोनिफ्राय जोंनि साबायखर बावहरनानै दिनैनि खौरां मेलखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।